যতনা হামবাই जों तिनिया जागावो मजलिसपुर कन्स्टिट्यून्सि खबजात तारगरिया बिसि आम बिसिङो काइसारो सिराम सिपाइ गामिनि दङ ओ जागा तिनि सरसमान मानिबादि बुन एबा तिनि बिना आक्टार बुं दिनि जों बेखौ हरमान खाजे बक्लास नायना परि दङ जेबा रां फुसेबसे बियालनि बागै रां फुसेबसे प्रब्लेमनि बागै बर पाइमियां दङ एबा जे बिन जे परिमानि जे मानै एबा जे मूल नाखौ माने नुट बुग्रो आमर करिनि दंनि जों जागलो बिन ताखौ कुसार समाजागलो जों लग लगेन सिन तिब्रम थाथिन बुवा ग्रामेंगै नंगर फाइसखौ पाइसाल इनि बरम जों बिन जे नांमानि बिन क्लास 9 नि जे नुट बुग्रो खातारो जे आफाइ फाइसा बेलायके जों ताम सानाय सिन दफा एबा सिन स्पेटि बुसनागौ थांगांके जों आमतिकेनो जों पाले पाले मासु बालायनाय जों पाले पाले सुबुङा बिसिं फैनो सिन दफा सिन स्पेटि बुसन थानाय बतिनि जों तिब्रा सांमानो बतिनि माइनरिटि मानो हायफोनो जों एरिया काइसा नै जों सिनि हामजा मुयाफोरै जों थामसा जों एकनि वान सुगै जों बि खाखौ फर तिनि बङ सुबाना फाइजा दालाय खा दं फका तिनि आमति हाय एसुबा बङ रि मा बागै हामबाय जोंनि बङ तिजा कक्सन तिजा जों লাগছে আপনারা না বাবা আমি তো নাইলে পড়ানোর মতন কোনো মতন দেয় আমিন পাঁচটি যায় অন বইটা যে পাইছেন কেমন লাগছে বইটা এত ভালোই লাগছে পড়াইতে আমরা